kulumbai नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय हेपि निउ इयार गाइस गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय गोदान बोसोरा मोजाङैनो मोजां बारलांथोंसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो बेल बिलाइखौ बासिनांगोन जों बेयाव गासिखौबो मोनजोबा आरोना नै जोङो इदि बानायनो होबाय नै बेल बिलाइ मोनबेसे मोनबोला आख' मोनबा एसे मोजां मोजांखौ ला नै जों दिनै गोदान बोसोरनि फुजा खालामनो फैदों आरोना शिब दलाव गोदान बोसोरा मोजाङै मोजां बारग'लांथोंसै होननानै লাইন পাতিছে নেকি আস্তে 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 কৰিব তেল কৰিব बे सावगोनसै हाबनांगोन नामा सिङाव अ बेबो लाइन पार्टि नांदों माथो बै साथिखौ सावनो गोरसै ओरैनोथ' बै आथिंखौ एसे सुना लागोन नै जों लाइन पातिबाय आरोना खुलुमनो थाखाय नेबाय दं आरोना लाइन जानानै नै मानसिफोर दंसोयो लासै लासै थांबाय दं आरो जों थांसै दावरे ओजा ओरै थांनानै फैयो थांसै जि मानसि भिरथार बैयावलाय मा आं बैखौ हाबफेराखै आख' बेयावबो बिष्णु दं बिष्णु मन्दिर माबा फैजोबना फैयाखै जोंना सोरनिमोन इयो बे आंनिसोमोन
Fैसा दंमोन गैला सिफायबायसो नामाथाय टलायनायनि बे नङा बैयोसो दिनै सनिबारमोन आगोलावथ' बांसिन सावोसोमोन दाबादियाव सा दिनै सनिबारखा नालाय शनि मन्दिरावबो खुलुमना थांखानोसै आरो जोङो थांसै दा बोसोर गोदाननि नामाव खेबसे आरो फैबाय आरो जोङो दिनै खुलुमनो थाखाय नैबेनो आरोना शनि मन्दिरा जों दा खुलुमनोसै नै बिबारा जि मोजां बार फैयो जोंहा फैगोन दै खुलुमखांबाय आरोना दा जोंहा थांनोसै जा जि मानसिखा आरोना नै खुलुमनो फैनाया बोसोर गोदाननि सेन्देल दखान गलो आमार नै बिबार नायनो फैदों आरोना जोङो मा बिबार दं होननानै मोजां नुबा लांसै आरो मोजां नुवाबाथ' लांला बिहु केलेन्डारखौ लांसै नामा लाना नै केलेन्डार लाबाय जोंहा मोनसे बे बिहु मोसानायखौ
40 नामा পাটেই ল'ব नै दा एसे हटेलाव हाबबाय आरो ना माबा मोनसे जालांनो होननानै ओंखाम उखै सोबाय टाइमबो जाबाय नालाय बेखायनो नै परथा जालांनोसै आरो सासेया होबायानो जानोसै नै जाखांजोब्बाय आरो ना दा थांलायनोसैलाय जाखांनानै नै दा जोङो फुजा खुलुमखांनानै फैबाय आरो ना फैनानै नै दा जिरायना दं आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गाइस